Ang Salia, Sinijotto, Honorable Party Nameless, the Honorable Jotto MDCs, the Jotto Tepni Jotto President, Vice President, the Secretaries, the all members, Jotto Pipe Hambai, Belaikana Tongtogo, Katasang, Omohaike, Chini Tef. Roxino lam somoni bagai belai kena khak warte khak kotor bai ang lam sobjamoni bagai pipe hambai tepni contribution jeng sabai meya borok jebabe sudo chuba kha শুধুমাত্র বড় কর্মচারী হলেই जोङो रां पैसा सिनि बै चुबाया रां पैसा बै जोङो चुबामनि साथे साथे गोबां गाहाम को जोङो साजेसन रिबो एडवाइस खाइबो कारण हाजि साइथम हाजि कल साइथम हाय आंबो खरकसा न्यूली इलेक्टेड एमएलए ते पॉलिटिक्स आं खोताल सालसा आंबो मास्टर चाकरि खाइ दंमोनिनो इंगे सडनली चाकरि थांमोन याबुलो बुबाग्रा बाय सामुतानि सुजुग मागै सिरिति प्रामथने हाफरां हाफायो मनि बागै दिनै अरा एमप्लॉइज दंनाय जतनि किसा बाक्सा गोबांखौफोर कन्ट्रिबिउशन खाइमानना बाक्सा किसाफोर खाइमानथों हाइफोर जों जतन समान बाबे नायो ते स्पेशली हामबाय मायाफाबो ड्यूरिंग इलेक्शन टाइम आनि अम्पिनगर एसेम्बली जरा तेमो दंनाय अरा आनि सिनिमानि आनि बन्दबो दंगो सिनि वाइस प्रेसिडेंट सेंट्रलनि नेताजी देव बर्मा बेलायखन आनो चुबाखा बनि न पर्यन्त आं माथुखा सालनि सालथा माइबुसाखा ते बनि एन्टायर टीम सिनि अम्पिनगर जे टेप टीम दंमानि बर' गोबां माखे चुबाखा हाइसिफोरनि बागै दबिसा प्लिज जाफा करे किसाफोरनो ते सारा त्रिपुरानि टेप जरा टेपो दंमै जोङो चुबाय दंनाय बा डायरेक्टली बा इनडायरेक्टली जरा चुबाय दंनाय बरनो जों पगैमाया जों जयेन्टलि अमाहायखनो जों चिनि फुसकांनि चबानो जों खोफ्लाय खायनि बागै आवनो नांनाय ते बुचिनि टेप ते बुस्ट्रंगै फुसकां आगौथों जोङो चुबाथों चिनि त्रिपुरा सारा खुलुक दंमो जागाव थांनैबो जागानि बर खुलुक जानो जों तिसाना नांनाय कारण चिनि जों साइमानो चिनि इकोनॉमिक स्टेटास बेलायके हामिया नाचिनि याफा बिजनेस दं इनकाम निचिनि कोनो सोर्स गरै हायनि बागै एकमात्र जों डिपेंड खायो जारा कर्मचारी जारा चाकरि खाइ दंनाय बर'नो काइसे जों डिपेंड खाइ चलै दंमोन बागै चिनि जराय खुनाय रगनोबो चुबागानि खेत्रे गन्दन धनानि रिक्वेस्ट दंगो नरक जब तो याप्रि बाक्सा खाइ चिनि चराय खुनाय चिनि पाटनो तो चुबाय दंगो बनि बादे फन विभिन्न सोर्स से चुबाय माखाके बेलायगेना हामनाय ते कक सालि आंबो गोबां मानसिनि दायस' आसुजाक दंगो कक गाहाम जों खोनालायनाय आसोनो सोथों जतननो खुलुमबाय खेते हामबाय।